खुलुमखा जतन लाम छौ आने दिनै ब्लग नला बाहाय दंबाय गाम दै नावबोथ गाम दंबायना आंबो गामसे आं दाब्रा थांदनानै फुननायदो नायदोंदि नाथाय जों लामा हिन दङ मोखोनो नै जों जेथाबो कालामिया बुबाय दे रोगलाय जों दे थां दे रोगलाय जा मगे पाथर अब के रास्ता इरे तै दङ तै ने लामा र हाया जो वातै पालहा वातै नि लामा हाया मगे मावरावनो न' Hindi. Ayabo. Urgo soy dong do soy na zom la kriple. Itu gunung drama. Ada traffic tiket itu beli semuanya. Tahu kuliah mana kode baru lagi jadi. Itu beli semua. Kalau supaya kan aja, tanya. Ayo. Maka sini parah gitu, sini parah. Nggak water gitu, rasanya. Para adobo. Tôi thở ra mình tu, tôi làm một lần hàng giá, nó có sẽ malah lihat ya. Tapi saya nunggu supaya gue belum suka, itu belum ini. Lihat ya nama. Nah, belum ini nih kan. Ang gano, ang kena. Sino so khai dong na khai do nai dong di di pa ya so da nai dong di so mara khai dong go mano nai so khai ning ke sana da na tôi cú ba tôi supaya kan mo ba Kuatay penay tunggu tahu.
फेनाव थाखा मुसुल सुने वाते फेन आई दङ दाबो नै गथ' फाइगो माइ जायाबो जों माइ जानाय दङ मै मोनखा माइ जानाय गेसां माइ जारान्दो माइ जापायखे आरो मालायनाय तसा माइ जापायगो नैखौ माइ जापायाखो दिनैनि ब्लग इरना थांसिनाय मबाइलबो चार्ज करो मबाइलबो चार्ज कम मोनगा ओमफ्राय वाते फेनाय जाव दिनैनि ब्लग न माने बाहाय नांजाखा जाया दंखा नाकारदि इनके साम दंखा लाइक कमेन्ट शेयर खायदि साजर खायन दाबावदि साजर खायकेसे ना आं भिडिअ आपलोड खायलाय नटिफिकेशन फायगोन नुगो मा लगे लगे बेसे साजर खायजाया इंगेनाव यूट्यूब थांगो एसे साबस्क्राइब मानायनाय आंनि भिडिअ नायनांगलाय नानाल' गेरै दंदि ये भिडिअ नखना आपलोड खायनाय दो 7टा 8टा नागे मानाय नखान को तो राव नायदि भिडिअ नाय जाबा Thái cái gì? Bỏ lại giờ vào câu say à?